खालामदों। आरो मानसिया सोलायनो टाइम नाङा, एक मिनिटाव चेन्ज जायो, एक सेकेन्डआव मानसिया चेन्ज जानो हायो। दिनै माखासे एग्जाम्पल दं, आङो बुंबाय थायो। आंनिनो लोगो सासे एखे लोगो फरायनाय आंनि लोगो सासे दङ। मानसिया एखेबारे लेखाखौ रोंथारा, खिन्थु ओरैबायदि फरायनो गोसो दङ। बोसोरसे लेखा बायनो हायिनि बियो लावखार थादों। बोसोरसे लावखार थानानै आरो फैफिननानै गाननाय जोमनाय लेखा बायनानै आरो फरायफिननो रोंदों। बियो मा क्लास सिक्ससिम मोननायहालागै गावनि नामखौ मोजाङै लिरनो रोङामोन। बे गथ'आ बयनिबो लास्टआव जिरायोमोन, जों बेखौ एदावोमोन। नाथाय जेब्लानोखि क्लास सेभेन मोनबाय, बे ओरैबायदि चेन्ज जादों, बे हरसेयावनो सोलायनानै थादों, हरसेयावनो चेन्ज जादों। बियो क्लास सेभेन जेब्ला क्लास एइटआव थांबाय, बियो रल नाम्बार वान जादों। जाय माने लास्टआव जिरायोमोन, जायनि रल नाम्बारा लास्टआव थायोमोन, मास्टारा ओरैनो पास खालामनानै हरोमोन, बे हरसेयावनो सोलायनानै क्लास एइटआव रल नाम्बार वान, नाइनाव रल नाम्बार वान, टेनाव रल नाम्बार वान। दिनै बे पुलिस अफिसार क'क्राझाराव थायो। दा बेखायनो जोङो हरसेयावनो सोलायनो हायो, नोंनि साननाया जुदि थिगब्ला। दा नोंसोर नोंथांमोना मैया मा सिन्था खालामदोंमोन? बेयाव थानाय गार्जेन बिथांमोनखौबो बुंगोन, फरायसा बिथांमोनखौबो बुंगोन, मैया नों मा सिन्था खालामदों बेखौ जाव दाबगाव। दिनैनिफ्राय नों सिन्था खालामनो हायो, दिनैनिफ्राय नों सिन्था खालामनो हायो। खालि गावनियाव फोथायनायखौ लाखि, सेल्फ कनफिडेन्स, आत्मबिश्वास, गावनि सायाव फोथायनाय। येस, आंनि गथ'खौ आं डक्टर खालामनो हायो, येस, आं डक्टर जानो हायो। बे बिश्वासखौ लानानै जुदि खामानि मावोब्ला, दिनैनिफ्रायनो जुदि जागायोब्ला खामानि मावनो, जोंनि फिसायानो डक्टर जागोन, बै गथ'फोर, बै फरायनाय गथ'फ्रानो इन्जिनियार जागोन। बेखौ रावबो होबथानो हाया। बे नोंनि सायाव सोनारगोन, जोंनि फिसाफोरनि सायाव सोनारगोन। आरो बिमा बिफाया जुदि बे सिमांखौ नुदोंबा, बे सिमांखौ बिमा बिफानिफ्राय जागायदोंबा, जोंनि गथ'खौ रावबो होबथानो हाया। दिनै सोरबा डक्टर जादोंबा बिमा बिफानि जोथोनाव जादों। सोरबा दिनै डक्टर जादोंबा आं डक्टर जागोन होननानै थांखि लानानै जादों। आरो बे सेल्फ कनफिडेन्स, आत्मबिश्वासखौ लानानै बियो लेखा फरायदों। दा गतिके बेवहाय थानाय जेसेबां लाइमोनफोर दङ, फरायसाफोर दं, बिसोरबो बुंबाय, मैया एग्जामाव खै नाम्बार मोनदोंमोन बेखौ बावजोब, 10 नाम्बार मोनदोंबाबो बेखौ बावजोब, हा लास्टखौ मोनदोंबाबो बेखौ बावजोब। दिनैनिफ्राय नों सिन्था खालाम, आं मावनो हायो, आं जानो हायो। बे थांखिखौ लानानै दिनैनिफ्राय जुदि नोङो आवगायलाङोबा रावबो होबथानो हाया। नाथाय जोंहा जोंनि बर'फ्रा खारोमोन, जोंबो मालाबा थांफायोमोन नालाय, खारदो आफा खारदो होननानै खारोमोन। सान हाबनायनि सिगाङाव न'आव मोनहैथारनांगौ, खारन दाउ दं, हांसो दं, आरो दुब्लि बारियाव मोसौ लायबावनांगौ, बोरमा दं, बेखौ खाखांनानै ओंखाम संबावनांगौ, आरो मैगं नागिरबावनांगौ, दंखल गुदिनि हेलासिखौ खाब्रबनानै संनानै होनांगौ, नङाबा फिसाइजों थांना थांगोन। फिसाइफ्राबो जेबो होफैखाया। नाय जानाय समावल' गोथाव गोथाव नागिरो, ओंख्रि गोथाव नङाबा फिनजाब गारहरो खुरैखौ। दानिया मा होनो फिसाइखौ उल्था, मा ओंख्रि लाबोनो लाबो मिथिया हराय मा बुङो। दानिया मा ना दंखल लानांगौ, ना अर सुखांनांगौ, ना बन जरायनांगौ, ना दिंखि सौनांगौ, ना मैगं नागिरनांगौ, ना नाहा थांनांगौ, ना मैहा थांनांगौ, दङसै थांनांगौ गैला। दिनै बे दायथ'खिनियानो गैया जोंनि। आङो गैयिखौ बुंनो नागिराखै दे, आरो गासिखौबो बुंनो नागिराखै, गोबां दं आरो बिसोरखौ बुंनो नागिरदों आङो। दा बेखिनि बे दायथ'खौ लानायनि मोनसे हुदायानो गैलाबा, नङा होमबा? इसोरानो मोनसे गियानानो गैलाब्ला बिसोरनि फिसाया मानो मोजां जानो? दा बेखायनो दायथ'आ जोंना बिमा बिफाया दङ। बिमा बिफाया गावनि गथ'खौ गियानि खालामनो गोनांबा उन्दैनिफ्रायनो बे गियानखौ होनांगोन। उन्दैनिफ्रायनो गथ'आ गियानि जायोब्ला मालाबाबो जौ लोङा, मालाबाबो ड्राग्स जाया, मालाबाबो गाज्रि खोथा बुङा, गाज्रि खोथा खोनासङा, गाज्रि जायगायाव थाङा। नाथाय जोंनि फिसाफ्रा दानिया थाब थाब बे गाज्रि जायगायाव थाङो आरो बेहाय। जोंनि बिमा बिफानिबो जेबो बाथा गैया। जोङो नुदों दा गथिखे बे गथ'आ बहा मोजां जादों। दा बेखायनो जोंनि नैबे ओनसोलखौ, जोंनि न'खरखौ, न'खराव जुदि माबा मोनसे सोलायनाय लाबोनो गोनांबा जोंनि गथ' गथायखौ जों मोजां खालामथारनांगोन। आरो गथ' गथाया मोजां जानांगौब्ला जोंनि बिमा बिफाया बांसिन दायथ' लानांगोन आरो जोंहा समाजाबो दायथ' थागोन, समाजाबो बिबान थागोन। आरो जुदि बे बिबानखौ जुदि जों बानस'नो हायाब्ला, जोंनि गथ'फ्रा जुदि मोजां जायाब्ला, बै गथ'फ्रा साफा साफा लेखा गोरों जायाब्ला फैगौ 50 बोसोरनि उनावबो जोंनि न'खरा बे अबस्थायावनो थागोन। थेला बोग्रानि फिसाया थेला बोग्रायानो जागोन, खामला मावग्रानि फिसाया खामला मावग्रायानो जागोन, बन दानग्रानि फिसाया बन दानग्रायानो जागोन। आरो जोंनि नैबे अबस्थायाबो एखेयैनो थाबाय थागोन। दा बिनिफ्राय माबा मोनसे सोलायनाय फैनांगौबा ओंखायनो जोंनि गथ'फ्रा मोजां जाथारनांगोन आरो बे दायथ'खौ बिमा बिफाया लानो हानांगोन। आङो बुंदों बेखायनो बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमा बिफानि फिसाया जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। जों बिसोरखौ जि खालामनो गोसो बेखौ।